So hello लोगोफोर बे समावहाय नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय so नै दाख्लिनि ट्रेक्टर गोदानखौहाय माने दुब्लियाव लाबोनाय जाबाय टेस्टिं खालामनो थाखाय मा रोखोम खालामनांगौ खालामनाङा बेखौ भिडिअखौ दाख्लिनो खालामदोंमोन आङो नाथाय आपल'ड खालामनाय जायाखै नाथाय दिनै बेखौनो खोन्थाबाय so नायदो नै माइ दुब्लिया बे जोंनिनो आरोखि माइ दुब्लि so बेवहायनो टेस्टिं खालामनो थाखाय लाबोनाय जाबाय आरोखि So नायदो नै बेवहाय ड्राइभार दं न'नि मानसि दं सोरबा सोरबा दङ मारै खालामनांगौ खालामनाङा बेखौ आरोखि जोंथ' सालायनो रोंखाया जाहैबाय नालाय दा बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आङो बे भिडिअखौ लानानै फैबाय so नायदो ट्रेक्टरा जाहैबाय महिन्द्र कम्पानि आरोखि so जोंथ' मिथिला बबे कम्पानिया मोजां दा महिन्द्र कम्पानिखौनो नामजादा होननाय खोनादोंमोन एसे बेखौ मिथिला आरोखि नायनोसै मा रोखोम जायो उनफ्राव so दायो ड्राइभारा माने स्टार्ट खालामनो थाखाय आखायाव लाबाय so नायलांदो लोगोफोर बे समावहाय मा रोखोम जायो ट्रेक्टर गोदाना दा टेस्टिं खालामदों आरोखि बेखौ नायदो नै so नायलांदो लोगोफोर So लोगोफोर दायो नायबावदो नै बेवहाय नोंथांमोननो दाउला मानै सलायनायखौ खोन्थानो आखायाव लाबावबाय दिन्थिबावबाय आङो बेखौ बे दाउला मानैनि सौलायनायखौ नायनानै आं ओरैबायदि सानदोंना गोसोआव माने संसाराव जेसेबांनाखि सोरजिजानाय जिउ गोनां मोनफ्रोमबो खालि जुजिनायनायल' खालि जुजिलायनाय नोङो जिब जुनारखौनो होन मानसिखौनो होन मोसा लख्राखौनो होन जिउ गोनां मोनफ्रोमबो आरोखि ना बे संसाराव खालि गावजों गाव जुजिलायनायल' आरोखि नै बेफोरबादि जादों आरोखि स' बेखौ नायनानै बिराद सिन्था खालामदों आरोखि स' इसोरा मानो बेबायदि गावजों गाव जुजिलायनायखौ हरामोन बेखौ सानो आरोखि आङो माने ओरैबायदि सानबावो आं गोसोजों इसोरा संसारखौ दाबाय जिब जुनार सोरजिबाय माने बे जुजिलायनाय बुस्थुखौ हरनो नाङामोन आरो बे जुजिलायनाय बुस्थुआ जोंनि माने जिउ गोनां बयनिबो गेजेराव थानायखायनो दिनै बिराद रासिन गाज्रि जादों आरोखि संसारा ओरैबायदि गाज्रि जाबाय माने बेनिफ्राय गाज्रिसिन आरो बुंनांगौ आरो माथो दंबावो सो नायनोसै नै लोगोफोर बे दाउला मानैयाबो माबादि जुजिलायदों दिनै संसाराव जुजिलायनाया गैयामोनब्ला एसे साबसिन जाबावगौमोनदां आं बेखौ सानदों आरोखि दस्रा खामानिया जिखि जाया माने नैबे जुजिलायनाया बिराद गिथाव बाथाव आरोखि ना बिराद डेन्जार हादरजों हादर होन मानसिजों मानसि होन बा जुनारफोरनि गेजेरावनो होन जुजिनायलायल' आरोखि स' लोगोफोर नोंथांमोनखौ आङो हामबाय होनबाय आंनि बे गुसुं फिलिंस भिडिअखौ नायनायनि थाखाय स' हामबायसै साबायखर थाबाय बयनिसिमबो गोजोन्थों